BTCनि चिफ हाग्रामा बाबुआ बर'नि मुंख्लंफोरखौ जोबोर अपमान खालामदों। नोंथांमोननो आं मोनसे भिडिअ दिन्थिगोन माबायदि अपमान खालामदों जानाना। जे दाख्लै जा BTC गोरोबथा सान 10 फेब्रुआरियाव जानानै थांबाय, बेखौ क'क्राझाराव खुंफुंनाय जादोंमोन। बिथांमोना बे सानखालि बर'नि मुंख्लंफोरनो बिबार बावनो थांदोंमोन। बिबार बावनो थांनायाव माबायदि बावदों मिथिगोना? दे जुथा गाननानै बिबार बावदों हाग्रामा महिलारिया। अकल हाग्रामा महिलारिया जि जुथा गाननानै बिबार बावदों बे नङा, बिथांजों थांफानाय बिथांनि लोगोफोराबो जुथा गाननानै बिबार बावदों। बे जों बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोद दुखुनांथावना लासिंसिं बाथ्रा। नोंथांमोना भिडिअखौ नायग्रो, बेनि उनाव कमेन्ट खालाम, बेनि उनाव गावबा गावनो साननानै शक्ति दोङो। आंखौ जुदि मिसा बुंनो सानदोंब्ला नोंथांमोना नाय, भिडिअखौ नायग्रोना ला। नोंथांमोना भिडिअखौ नुबाय जे बिबार बावनाय समाव बाबु BTCनि बे बाबुआ, महिलारि बाबुआ बेफोरबायदि जुथा गाननानै मुंख्लंफोरनो बिबार बावनो नाङामोन। बिथाङा जाहैबाय बर'नि मुंख्लं बिनेस्वर ब्रह्म, जाय सासे सुबुङा हारिनि थाखाय मुंख्लं जानो गोनां जादों। बे सुबुंखौ बिथाङा बेफोरबायदि अपमान खालामनाङामोन। गोबां बर' मानसिफोरा दुखु मोनदों, लाजि मोनदों, रागा जोंदों। बेफोरबायदि खालामनो नाङा। बर'नि गोरोबथा सान फालिदों, बेयाव मुंख्लंफोरखौ सन्मान खालामनांगौमोन, जुथा खुनानै बिबारखौ बावनो नांगौमोन। बेफोरखौ बायदि खालामनाङामोन। बिथाङाबो जुथा खुवासै आरो बिथांजों थांफानाय जायफोरा बिबार बावदों बिसोरबो जुथाखौनो खुवासै। माबायदि साननो रोङि मानसि दङ। मोनसेनि उनाव मोनसे खालामबाय थायो। माब्लाबा बड'लेण्ड मोना होननानै बर' राजाफोरखौ दुखु होयो, रागा फोजोङो। माब्लाबा बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय रायजोपालजों होखारजानानै बर'फोरनि मान सन्मानखौ जायो। आरो दा गोदानै मान सन्मान जालायबाय जे मुंख्लंफोरनो बिबार बावनाय समाव जुथा गाननानै बिबार बावदों सासे BTCनि चिफ जानानै। बेफोरबायदि खालामनो नाङामोन। बे जोंनि थाखाय लाजिथावना, मुगैथावना बाथ्रा। गोरों गोरा जुदि गोरों गोरा मोनब्ला बेफोरबायदि खालामनो नाङामोन। जाय सुबुङा हारिनि खामानि मावनानै बेफोरबायदि मुंख्लं जालांबाय, बे सुबुंखौ जों सन्मान होनांगौमोन। BTCनि गोरोबथा सानाव बा जायखिजाया समावनो जोङो जोंनि हारिनि मुंख्लं बिथांमोनखौ सन्मान खालामनांगौमोन। बेफोरबायदि खालामना नोंथाङाल' जे बेफोर खालामदों, बेफोरबायदि खालामनो थाखाय आं बुंदों बेफोरबायदि नङा। सोरबाफोर जुदि हारिनि बेफोरबायदि मुंख्लं बिथांमोनखौ अपमान खालामोबा बिसोरखौबो आं बुंगोन, बिसोरखौबो रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायगोन। नोंथांमोना भिडिअखौ नुबाय माबायदिहाय अपमान खालामदों। नोंथांमोना गावबा गावनो सान, बर' रायजो राजाफ्रा गावबा गावनो साननो हानाय शक्ति दोङो, मेलेम दोङो। बर' रायजो राजाफ्रा जोबोर गियानि गुनि। जों बुहुमाव मिथिसार जानो थाखाय जोङो नाजालांबाय थानांगोन। जोङो साननांगोन फैगोन इलेक्सनाव जों भटखौ सोरनो होगोन। बे बाथ्राखौ जों दानो सिन्थाधारा खालामनांगोन। सासे हारिनि मुंख्लंखौ अपमान खालामग्रानो भट होगोन ना सासे हारिनि मुंख्लंखौ मान सन्मान होग्रा मानसिनो भट होगोन, बेखौ जों सिन्था खालामनांगोन। सम जाबाय। आंनि बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलखौ नोंथाङा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम आरो कमेन्ट